কিমান টাইমত সোমাইছিলে আৰু পেশেন্টটো এন্ট্ৰি হোৱাৰ পৰা আপোনাক একবাৰো এটো দেখা দিয়া নাই আপুনি পেশেন্টক সুৱাও নাই বা আপুনি নাজানেই জনাयाव ডক্টरनि गोरोन्थिनि थाखाय सासे जोनोम जागोदान गथ'नि जिउ खहा जाथायखौ लानानै मोनसे दावराव-दावसि थासारि सोमजिदों কিমান টাইমত সোমাইছিলে আৰু পেশেন্টটো এন্ট্ৰি হোৱাৰ পৰা আপোনাক একবাৰো এটো দেখা দিয়া নাই আপুনি পেশেন্টক সুৱাও নাই বা আপুনি নাজানেই धेमाजि जिल्ला रामदन दिखारि रामदन एमपीएचसी एबा गुदि सावस्रि सेन्टाराव फाहामसालियाव मैया फुंबिलि समाव बरद नदी बालिफारा गामिनि थागिबि लिखन बर'नि आंगो बिसिखौ डिलिभारि समाव लाबोनानै फुंनि 8 रिंगा 30 बाजियाव थिसनदोंमोन बिनि उनाव डक्टर खुमनि दलेया 9 बाजियाव नुजाफैनानै डिलिभारि आइजोखौ नायबिजिरनानै फाहामनो हागोन होननानै खोथा होयो मख'नो गोनांदि डक्टर निखुमनि दलिया बेरामिखौ फाहामनो हायैयावनो गावखौ सुथि जाबाय होननानै 1 रिंगायावनो सुथि लानानै थाङो बिनि उनाव साथाम नार्सआ सम बायदियै जोनोम मोजाङैनो जागोन होननानै नखरनि मानसिफोरा डिलिभारि आइजोखौ गाज्रिसिन महर नुनायखाय गुबुनाव लांनोसै होननानै गोबां खेब बुंसेयावबो होआखै जायनि जाहोनाव 4 रिंगा 14 बाजियाव गथ'आ जोनोम जानाय लोगो लोगोनो जिउ गोमानो गोनां जायो नखरनि सुबुंफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों डक्टर आरो नार्सखौ सोंखारियो जे बेबादि जाथायखौ सोमजिहोनायनि आरो आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों बेबादि डक्टर जोंनो नाङा होननानै जाहाथे उननि समाव बेबादि जाथाय सोमजिया डक्टर निखुमनि दलेनि हेंथायै बे समसिम गसर होगोन होननानै बुंथियो डक्टर निखुमनि दलेनि बुंनाय बायदिब्ला गावनि डिउटिनि समा फुंनि 9 बाजिनिफ्राय बेलासि 1 रिंगासिमल' गावनि समसिम डिउटि मावनानै न'आव थांनाय समाव बे जाथाया जादों होननानै फोरमायो जनायनिफ्राय गौतम बसुमतारिनि खौरां बडलेण्ड बुब्लि फार्स्टआव फैयाखैमोन बिसोरो 8टासोआव मोनफैदों बेनाव आङो 9:40-45 मोनफैदो ओमफ्राय फैनानै नायफैबा गथ'आ बिदिनो दङ आरो ओमफ्राय बिसोरो बेयाव दा नार्सफोर 3 दङ ओमफ्राय सुपारभाइजार दङ बिसोरो नायबाय दङ ओमफ्राय आरो डक्टर होनानै रावबो हाबफैयाखै 3 नार्सफोर 3 ओमफ्राय सुपारभाइजार सासे 8टा 8:30 इदियाव फैदों जाथाया बे गथ'आ क्लास जानाया 1:14 मा थिनथाना 4:14 जादों 4:14 जानानै बिसोरो ओमफ्राय बिदिनो बायदिसिना खालामबाय थादो आरो हामगोनदां होननानै थायो होमबा ओमफ्राय लास्टआवसो आं मिथिया उनावसो फैबाय बियो हामगोन गथ'आ थिगानो दङ बिदि होनदोंमोन आरो जोङो ओमफ्राय बेलेगाव लांनो बायदि जादोंमोन आरो गथ'नि अबस्थाखौ नुनानै बेयाव डाइरेक्ट लाबोखादों जोङो लांनो हायाखै ओमफ्राय जोङो लास्टआव हाया बायदि गथ'खौ खस्थ' नुनानै लांनोसै होननानै बिदोंमोन आरो ओमफ्राय आरो मा उनाव गथ'आबो मोखाङावनो थाफैबाय नालाय बिसोरबो होनबाय जोंबो हामगोनदां होनना साननानै थाबाय बिसोरबो लांनो बाजाबाय ओमफ्राय बिसोर बुंबाय लांनाथ' लांनो हागोन लांनानै लामाखौ माबा मोनसे जाबा माबा मोनसे जागोन बिदि होनना बुंबाय ओमफ्राय जोङो हामगोनदां होननानै थाबाय थानाय जाबाय रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय बे मोनाबिलि समाव दिनै नैबे रामदन दैखारिनि जिहेतु मेडिकेल बे मेडिकेलावहाय जिहेतु आंनि फंबाय लिखन बर'नि बिसि जिहेतु आंनि बेवाइ बे बेवाइखौ नैबेहाय डिलिभारि केसनि थाखाय जोङो बेहाय भर्ति खालामनाय जादोंमोन बे भर्ति खालामनायखौ जोङो 8:30निफ्राय भर्ति खालामनाय जादोंमोन बेनिफ्राय 8:30निफ्राय बेबायदिनो भर्ति खालामनायाव दिनै डक्टर जिहेतु डक्टरा जाबायदिहाय सिकित्साखौ जाबायदिहाय नायनांगौमोन थिग बेबायदि नायाखै बेनि थाखायनो जिहेतु दिनै आंनि फंबायनि बिसिनि जिहेतु उन्दै हिन्जावसा दिनै जन्म मोननाय बियो जिउ गोमानो गोनां जादों बे जिउ गोमानो गोनां जानायनि जाथायानो जादों नैबे रामदन मेडिकेलनि जिहेतु डक्टर बे डक्टरा 8:30 फैनानै 1:30 जानाय लोगो लोगोनो बिथाङा बे डिलिभारि केसखौ गावनि डिउटिया जोब्बाय होननानै खुनु माने नायाबालानो बिथाङा थांनानै गाव थांनानै माने नैबे नार्सफोरनो सोमजायलांदों बेसे समाव जोब्बाय होननानै 1:30 1:30 बिथाङा नैबे मेडिकेलनिफ्राय ओंखारलांदों बेसे समाव प्रेजेन्ट जादोंमोन बिथाङाथ' अलरेडि प्रेजेन्ट जानाया 9 बाजियाव जादों दिनै नैबे डक्टरा आरोखि बेनिफ्राय बिथाङा बेहाय नामावसो दिनै बिथाङा माने नुजाथिङा आरो बिथाङा जाबायदि नायनांगौ पेसेन्टखौ जाबायदि नायनांगौ थिग बेबायदि नायाखै बिथाङा आखाइजोंबो दांनानै नायाखै जाहैदों
बिनिफ्राय बे नार्सफोरखौल' माने बिथोराव थानानै बिथाङा नार्सफोरखौनो नायबाय थादों आरोखि बिथाङा गावनि जाबायदि गावनि रोंगौथिखौ लानानै बिथाङा नायाखै बेनिखायनो दिनै नैबे मेडिकेलाव बे डिलिभारि केस जिहेतु जन्म जानाय गथ'आ जिउ गोमानो गोनां जादों बेनिखायनो जों बुंदों जिहेतु नैबे रामदन मेडिकेलनि जिहेतु डक्टरनि टाइमा जुदि 8:30निफ्राय 1:30 जायोब्ला नैबे मेडिकेलनि उननि बाखि समखौ डिउटिखौ सोर होगोन बे बाखि समखौ सोर डिउटि होगोन बेखायनो जों दिनै प्रदम खालामदों जे दिनै जाय डक्टरा 8:30निफ्राय 1:30 दंमोन गाव थानाय समसिम बिथाङा पेसेन्टखौ हागोन होननानै लाखिबाय थादोंमोन बेनि उनाव गाव थांखांनायनि उनाव बिथाङा सोर डक्टरनो बे सोमजायलांदों बे सोमजायनानै होलांनाय डक्टरखौ जोंनो नांगौ आरो बे डक्टर बायद'आ जोंनो बेखौनो फिननाय होनांगौ जे जों सोंनायखौ गावनि डिउटिया जुदि 8:30निफ्राय 1:30 बाजिसिम थानाय समावहाय डिलिभारि केसखौ गाव हागोन होननानै लाखिबाय थानानै मानो दोनलांनो मोनखो गाव थानायाव मानो खालार सायनि सिगां गाव मानो ओंखारलांनो मोनखो बिथाङा अलरेडि बेनि सोंनायनि फिनखौ जोंनो होनांगौ आरोखि बिथां डक्टरनि नामखौ जों दासिम मिथिनाय जायाखै बिथां डक्टरनि नामखौ जों सोंनानै होनांगोन टाइमखौ जोब्बायनो अन कलाव थायो जाहैदों आसाम सरकारसिम जों बेखौनो दाबि खालामदों जिहेतु नैबे मेडिकेलाव जोंनो पार्मानेन्ट रेगुलार माने बेहाय 24 घन्टा थाबाय थानाय जोंनो डक्टर नांगौ आसाम सरकारनि जिहेतु मेडिकेल डिपार्टमेन्टनि मिनिस्टारखौ जों बेखौनो खावलायदों जे बिथांमोना अति सोनखाले नैबे रामधन दिगारिनि जिहेतु मेडिकेल बे मेडिकेलखौ नायबिजिरनांगौ थाबैनो नायबिजिरनानै बेहाय गोख्रैनो जोंनो पार्मानेन्ट माने सानफ्रोमबो दिदोमै थाग्रा जोंनो बेहाय डक्टर जगायनानै होनांगौ होननानै जोङो आसाम सरकारनिसिम जनायनाय जादों डाक्टरा बेहाय फुंनि समाव माने अलरेडि बेहाय थाखाया बिथाङा न'आव थायोना बबाव थायो मिथिया बिथाङा बेबायदिनो फैयो आरो गारिजों फैयो थाङो बिथाङा आं बे मेडिकेलाव थांनाय बोसोरावबो आङो नैबे डिलिभारि केसनि आङो सासे हिन्जाव लाना फैनो मोन्दोंमोन बै समावबो अलरेडि माने 4 बाजिनि सिगां 3 बाजियाव जोङो डिलिभारि केसखौ लाबोनानै बेबायदिनो बिथांमोना 4 बाजिसिम लाखिबाय थादों हागोन होननानै लाखिबाय थानानै मा जाबाय डक्टर सासेबो गैया बिनिफ्राय बिथांमोना बे नार्स गालांदोंमोन बिनिफ्राय बे मेडिकेलावनो थाग्रा माने हिन्जाव सासे दङ बे मा मावोथाय बिनि साब सिखोन खालामग्रा ना दरजा होग्रा बिथाङा थायो बिथाङासो थानानै अलरेडि थांनाय बोसोरनि डिलिभारि केसखौ बिथाङासो नारा नाफ्रा जुजि बे सुखिदार हिन्जावासो बासायना हरनाय आरोखि बेबायदि डक्टरखौ आयेननि बायदियै आयेनाव जि लिरनाय दं बेबायदियै साजा होनांगौ आरोखि बेबायदि डक्टरखौ जोंनो नैबे मेडिकेलाव नाङा जोंनो सासे गोख्रों मावथि जोंनो डक्टर बे मेडिकेलाव नांगौ आरोखि এতিয়াতো মই অন কলতে থাকোঁ তো আজি মানে লেবাৰটো ঠিকেই প্ৰগ্ৰেছ হৈ আছিলে তাৰপিছত মানে ডেলিভাৰী হওঁতে যেতিয়া এমনিয়টিক ফ্লুইডটো মানে ষ্টেইন আছিলে মেকনিয়াম ষ্টেইন আছিলে তো বাচ্ছাটোৰ মানে ডেলিভাৰী হোৱাৰ পিছত মানে আমি চব ট্ৰাই কৰিছিলোঁ মানে ৰিচাচিটেট কৰিব ট্ৰাই কৰিছিলোঁ বাট বাচ্ছাটো মানে ৰখাইছে ৰাতিপুৱাতো 8:26 তেতিয়াতো মানে তেতিয়াৰ পৰা প্ৰগ্ৰেছটো মানে ঠিকেই হৈ আছিলে লেবাৰটো নাই তেনেকৈতো মানে মেকনিয়াম ষ্টেইনটো কি হয় ন যেতিয়া মানে পানীটো কি বুলি ক'ম এতিয়া মেকনিয়াম ষ্টেইনটো মানে পিছতহে গম পায় মানে আগতে গম নাপায় মানে মেকনিয়াম ষ্টেইন হৈ আছে নে নাই এমনিয়টিক ফ্লুইডটো এইটো মেকনিয়াম এস্পিৰেশ্যন হৈছে বাচ্ছাটো মেকনিয়াম এস্পিৰেশ্যন হয় মানে ৰেস্পিৰেটৰী ডিষ্ট্ৰেছত গৈছিলে সেইকাৰণে 8:30 to 1:30 মই আছিলোঁৱে তাৰপিছত তেতিয়ালৈকেতো প্ৰগ্ৰেছটো মানে তেতিয়ালৈকে ডেলিভাৰীটো হোৱা নাছিলে তো আমাৰ GNM বাইদেউহঁতে এনেই ট্ৰেইন থাকে ডেলিভাৰী কৰিবলৈ তাৰপিছত যদি কিবা দিগদাৰ হয় বা কিবা যদি প্ৰব্লেম হয় মানে 1:30 পিছত মানে তেতিয়া যদি অন কলতে থাকোঁ কিবা যদি প্ৰব্লেম হয় মোক মাতি দিয়ে মই আহি যাম নিকুমণি দাদা মই 8:30 পৰা 1:30লৈকেতো আছিলোঁৱে তাৰপিছতো ইয়াতে অকল এজনে ডক্টৰ ন তো সেইকাৰণে OPD টাইমত থাকি বাকী অন কলতে আমি থাকোঁ ময়ে হয় তো মানে যদি কিবা দিগদাৰ হয় মই ৰ'ব নাই ল'বই লাগিব 8:30 পৰা ইয়াত 31লৈকে ডক্টৰ ইয়াত এজন আপুনি কোন আছে বাইদেউজনী হওক
বাচ্চাটো কিয় কাৰণে ডেট হ'ব লগা হৈছিলে হোৱা নাছিলে হ'ব লগা হ'ল বাচ্চাটোৰ মেকনিয়াম মানে এমনিয়টিক ফ্লুইডৰ মেকনিয়াম ষ্টেইন আছিলে বাচ্চাটোৰ মেকনিয়াম ষ্টেইন ভাই একদম খাজি ফাৰ্ষ্ট টাইম আছে একদম খাই বুলি এতিয়া কিমান টাইমত সোমাইছিলে আৰু পেচেণ্টটো এণ্ট্ৰি হোৱাৰ পৰা আপোনাক একবাৰো এইটো দেখা দিয়া নাই আপুনি পেচেণ্টক চোৱাও নাই বা আপুনি নাজানেই কেনেকৈ ক'ব পাৰিলে যে আপুনি সেইটো বেমাৰ আছিলে বুলি বা এইটোৰ কাৰণে ডেথ হ'ব পাৰিলে বুলি কোৱা কথাটো কি দাদা আমাৰ GNM বাইদেউহঁতে চাই আছে ইয়াতে ষ্টেইন হয় মই অসুবিধা আছিলে আৰু যদি কিবা প্ৰব্লেম থাকে তেতিয়াহ'লে তুমি ইনফৰ্ম কৰা এইটো আপুনি এখন মেডিকেলত আপোনাৰ ডিউটিটো কৈছে 8:30 পৰা 1:30লৈকে আপুনি 1:30 আপোনাৰ ডিউটি ছুটি হৈ যোৱাৰ পাছত আপুনি যে পেচেণ্টত আপুনি ৰিফাৰ দিয়া নাই তাৰ উদ্দেশ্য কি দাদা তেতিয়ালৈকে ফুল ডাইলেটেশ্যন হৈ আছিলে ঠিক আছে তাৰপিছত মানে ফুল ডাইলেট হ'লে ৰেফাৰ দিয়া নাছিলে তেতিয়া ঠিকে মানে গৈ আছিলে তাৰপিছত তেতিয়ালৈকে দাদা ঠিকে আছিলে কিন্তু ডেলিভাৰীৰ পিছতহে মানে এতিয়ালৈ ঠিকে গৈ আছে এতিয়ালৈকে ঠিকে আছে বুলি আপুনি যদি ধৰিব পাৰিছে এই নহয় যে ল'ৰাৰ বা ছোৱালী জন্ম আজি সন্তান পোৱাটো এই কেছৰ কিহৰ কাৰণে মৃত্যু হ'ব লগা হ'ল